आदसा फंबाय बिनानावमोन नोंथांमोनाथ' रिजाल्टखौ मोनखांखाबाय जाय पास जाबाय बिथांमोनखौसो आङो मोनसे सुबुरुन होनो होनना सानो माने एडभाइस होनो होनना सानो आं जि मोनबोबाय माने बेखौ लानानै आं नोंथांमोननो एसे फोरमायनो होनो सानदों दायो नोंथाङा जेराव बांसिन गोसो जायो जेराव बांसिन इन्टारेस्ट थायो हमना लाबाय सिंगिं डान्सिं मिउजिक दामनाय देनाय बा स्पर्टस गेम बायदिसिना आरो दै जिखुनु आरो दै बा इउटुबाव भिडिअ बनायनाय बा केमेरा भिडिअ सुट खालामनाय बा फट'ग्राफि फट' थिखांनाय बा दावबायदिंनाय गिदिंथिंनाय जेराव गोसो बेयावनो नोंथाङा सेस्था खालामब्लानो जाबाय डाइरेक्टलि बेयावनो डाइरेक्ट सेस्था खालामदो आरो हायोब्ला ITI फोरबो लानो हायो बा मेकानिक टाइपनि नोंथाङा खामानिफोर मावनो गोसो जायो बेफोरखौबो सोलोंनो हागोन नङाब्ला पार्ट सिस्टेम माने दिप्ल'मा लानो हागोन हमना लाबाय प्लाम्बार बा जिखुनु आरो दै प्लाम्बार फेब्रिकेसन बायदि खामानिफोरखौ सोलोंनो हायो बेफोरो माने नोंथांखौ फैसा खामायनो हानाय लाइननि बनायना होखागोन मानो होनना बुङोब्ला उन फैबाय थानाय समाव साख्रिखौथ' मोनगोन मोना बेखौ जों जेबो गेरेन्टि होनो हाया माने आं सरकारि साख्रिनि बाथ्राखौ बुंदों ओमफ्राय आरो सरकारि साख्रियानो जा प्राइभेट साख्रियानो जा एखे गासैबो सेम मानसिफ्रा सानो माने गामिनि मानसिफ्रा बाहेरायाव थायोनो मा बेलाय कम्पानियावसो मावो होनना सानो बेबो मोनसे साख्रियानो माथ्र' नोंथाङा रेसपेक्टल' मोना माने सनमान दहाय सरकारि साख्रि मावो कम्पानि मावो बेफोरबायदि सानो बेफोरबायदि नङा गासिबो सेम दरमायाल'सो बाहाय खम जायो सेलारिया बाहाय खम जायो नाथाय सरकारनिया बाहाय बारा जायो खिन्थु सरकारि साख्रि मोननाया खहस नङा जोबोर खस्थ' बेनिखायनो बेफोरबायदि लाइनाव फरायलांनाया जोबोर मोजांसिन दानि दिनाव जुदि नोंथाङा हायो होननानै सानोब्ला गावनि सायाव फोथायनाय दङब्ला दा हाखागोन आंना बिदि मेथ्स इंलिस ग्रामार बेफोरखौ हाखाजोबखायोब्ला निस्सय जुजिलांबाय थानो हागोन कचिंफोर लानो हागोन बिदि आरो बाथ्राया ओरैनो डिग्रि फरायोब्ला गोबां टाइमा लस जायो फरायनो हायो फरायनायखांनायनि उनाव MA PhD माबा माबि बेफोरखौ फरायनो हायो खिन्थु बहुत टाइम बारो फैसा खामायनायनि लाइना थालांबाय थायो बेनि उनाव नोंथाङा मा जानो हायो BA फोरखौ कमप्लिट खालामनायनि उनाव टिचार जाहैनो हायो टिचार जानो थाखायबो नोंथाङा सरकारि टिचार जानो थाखायथ' B.Ed लानो गोनां जागोन एक्सट्रा बेनिखायनो एसे सानै हयै जाय एक्सपिरियेन्स मानसि बिथांमोननिफ्राय सुबुरुन लानानै नोंथांमोना बेब'स्थाखौ माने माबाखौ सानब्लानो जाबाय एसे दा हायार सेकेन्डारिखौथ' पास जाबाय बिनि उनाव मा खालामनाय जागोन बेखौ नोंथांमोना एसे रायलायनानै न'खरजों रायलायनानै बा गेदेर सुबुंफोरजों रायलायनानै एक्सपिरियेन्स सुबुंफोरजों रायलायनानै बेब'स्था लाबानो जाबाय मा खालामनाय जायो डिग्रिखौसो फरायबावगोन ना बेलेग मायबा डिप्ल'मासो लायसिगोन ना मायबा मोनसे कर्स लागोन ना मायबा मोनसे गावनि हबिनि सायावसो खामानि मावलांसै बेफोरनि सायाव एसे साननानै नायब्लानो जाबाय दानि दिनाव फैसा खामायनायासो मेन ना नङा होमब्ला दायो नोंथांमोना फैसा खामायनायनि बाथ्रा सानांगौ जानो हागौ ओंखायनो एसे सानदो बेफोर बाथ्राखौ दानिफ्रायनो जोबोर समा जोबोर माबा जाबोबाय दानि दिनाव खस्थ' जाबोबाय थाइसे थाइनै फैसा खामायनो थाखायनो जोबोर खस्थ' खालामनांगौ जायो ओंखायनो दानिफ्रायनो एसे माथा मारिलांदों आरो दे लोगोफोर थाबैनो आखाइयाव फैसा गोनां जाहैगोन आरो मोनसे बाथ्राबाव बांद्राय बे गार्लफ्रेन्डनि माबाफोरनि उनफारसेबो थांनो नाङा हाबा जानाय माबा माबि बेफोर बाथ्राखौ साननो नाङा बिदिबो मानसिया गोबां फासयना थालाङो बेनिखायनो गावनि जि हबि गावनि जि मावनो गोनां थांखि बेखौ जुजिलांबाय था दै लोगोफोर